যতনো বেলাই বেলাইকে হামবাই আনিবো মুং বিমান জমাতিয়া সিলগা তিনি আং কাইসা বেলাইকে কিরিमा सोंसा आनि अर फुवायो निउस हकफायै आं भिडिअ सुनानै बाय दंका एक्चुअली आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री सामंग तां दंगो आं कोनो पलिटिक्स बाय इनवल्व सिगरै बनि लगे लगे आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री मानि पर आलादा कंपनी रक आनो ग्रो अप तंगमन नुके गोबां मानो आनो तलाला मग्रवानि आनो हेरेसमेंट खायानि सुदु ताबो काइसे पैलाबो हायनो आनि बुमंगै गोबां मानो भिडिअ एडिटिंग फटो एडिटिंग के मोबाइल नंबर हैक रखायै आनि बुमंगै अपप्रचार खायजाक बनतै आं थाना रक सासि एफआईआर रक खाय रजाक ओको साइबर क्राइम हाइफानो बनि कोनो सल्युशन तो मालिया आं के ताक बहायनो तिनि फायो आं हाहायनो खनाफिउ जे 4-5 टा नेर कल सफैका महाराजा प्रद्युत नतुयै आंसि आनि चेहारा रखे खलायै आनि फटो रखे खलायै ओको महाराजा प्रद्युत नि याथेंगो के फटो के याथें रक बेरा फुतमाबु आं हाके खनाखा के अबो आंया अबो आनि मंगै सिगां फैला फानो आनो अपप्रचार खायना बांगै अबो हायके खायजाक दंगो के आं भिडिअ रकनो काहाके फटो रक दे भिडिअ रक दे आंना सिनायजे आं फोन खायजाके ताक लगे लगे सिगां बनो साइट दंका आं नायानो के अबो आंया लुकु रक बाया रक प्लीज निरक बिलिभ खायजाक दि अबो आंया अबो आनि मंगै जारा अपप्रचार खायनाय बर रकसि जदिसि अमता हाइके कोनो बरकनो जदिसि ओंखाराखै प्लिज आनो हेल्प खायबाय जदि आं सिगांसिंनो बरकनो नायथुक दंगो आबो साब रक आनि मंगैयाके अपप्रचार खाय दंनै तो जतनो बेलाय बेलायके हामबाय जतनो आं रिक्वेस्ट खायानो सुबाबाय जदि उ बरकनो आइडेंटिफाई खायरनानै प्लिज हामबाय।